हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय। दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय आं नोंथांमोननि गेजेराव। दिनै नै हासबेन्डआ दावदै लानानै फैदों, ओमफ्राय दावदैजों राङालाव आलु इदि होनानै थेब थेब संसै। मा मा अजेला हारखौ मोनसा गथ'। ओमफ्राय ना जोंहा मैखुन लाबोदों, बिराद टेस्टि। नै गाइसमोन मैखुन एवनानै जानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबोरै एवनानै जायो। संनो खावनोलाय बयबो रोंखागो, ओमफ्राय अब्लाबो आं माबायदि सङो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै गिबियावनो जोङो दैखौ गुदुं खालामना लानोसै, मानोना मैखुनखौ दै गुदुंजोंसो सुनांगौनो। बिनि थाखायनो दै गुदुं फुदुंबाय। ओमफ्राय ना मैथाबो होनांगौनो, बिनि थाखायनो नै मैथा खानसै आङो। जोंहा न'आवनो दंखायो मैथाया। थ' लोगोफोर जोङो फार्स्टआवनो नैबे मैखुनखौ फिसा फिसा लेमना लानोसै, जाहाथे एवनायाव मोजां जायो आरोना। ओरैहाय नोंथांमोनाबो एवनानै जा, बेफोरखौ माने बाजाराव बायबानो मोनो आरोना, न'आव बानायनाय मैखुन। नोंथांमोना जानानै नायबानो जाबाय। नै लोगोफोर दा आङो मैखुनखौ जिरखांबाय। दा बेखौ आङो दै गुदुङाव दसे सम सोमनानै दोननोसै। थ' लोगोफोर आंथ' दै गुदुं फुदुंदोंमोन ना, नै दै गुदुंखौ आङो दसे गुसु जानो होबाय, नङाबा गेब्लेजोबगोन ना। दा आङो नै दाबोराव होबाय दैखौ। ओमफ्राय ना आङो नैयाव मैखुनखौ होनानै होनोसै, ओमफ्राय बेखौ दसे सम दोननोसै आरोना। आयै खामदो दै गुदुङाव ओरैहाय। आयौ दै गुदुङाव एसे खम जाबाय नामा, जायाखै दे। दसे ओरैहाय एसे बिजानुफोरा खारनाय बायदि लोगोफोर। नोंथांमोना माबोरै संनानै जायो बेखौथ' मिन्थिला। जिखिजाया आङो आगोलनिफ्रायनो बेबायदि नुबोदों आरोना, जोंहा आइ मोना। ओमफ्राय ना जों आइयाथ' जानो गियो, ओमफ्राय बिदिनो गामिनि मानसिफोरा बिदि दै गुदुङाव दसे लेमखांनानै सोमना दोन होननायखाय आङो बिदि सोमनानै दोनबाय आरोना। ओमफ्राय दसे उनाव आङो बेखौ दै गुसुजों सुनानै ओमफ्राय एवसिगोन। दा आङो जोगोनारजों आलु ओमफ्राय दावदै होनानै संनोसै ओंख्रिखौ। ओमफ्राय ना बेखौनो आं सायनानै लाग्रोनोसै। खस्थ' जादों भिडिअ लाबोय। दानखाव नुमा माथो बेखौ देबा दानखाव ना जोंफोर बेगरा मोजां nung gereng ale mantep mau punya kayak tay lục mất đóng cái đấm nó sọng đấm lồng pháo sọng thì không tôi ăn gì nung gereng mana mau punya kayak tay lục lục kita nade tôi chỉ gì đây đó suka lo nung ba mau gusset man muốn đâu गाज्रि फानांगौ निया गाज्रि सोखुथानाय होनोथ' नांगौ, जेनेबा बिदिनो बेलेग बेलेग नियम थायो। ओमफ्राय आं दै गुदुङाव दसे सोमनानै दोनदोंमोन, बेखौनो दा आं बोखांसै। ओमफ्राय बेखौ सुनोसै आं। मा संगोन इखो? मा संगोन? मा संगोन? गाव गोजा। Kim nó lực gì? Ngồi đường để
Soal. Bisa kentangan. Hah? Moजां नाङा? बया seneng ba? Hah? Yoi, kertas boncong. नै दावदैया मोनबायानो लोगोफोर दा बेखौ आङो हासबेन्डनो मावनो होनोसै तुइसको बोख्लाबाय कर मेस में बनाऊंगा मैखुन रेसिपि लोगोफोर जोंहानि साराया जोबोर गोसोम गोसोमसो गुफुरबो नङा आंनो हासबेन्डआ दावदैखौ लेमना होदों Betul. दारिया लावद्रायबाय नोंना गाजाथारैनो बड़ा हरामी हो मोनगोनसो दे नोङो आसनबा आस नै Dari kamu mati lantai tuh ini. बोरमानि नुखादों Dari aja. लेथ्रा बेथ्रानो हानाला दावदैखौ जिरना होदो आं एवनोसै मैखुनखौ होदो kamu guys besok bisa sudah malu dah jadi Mama kyo? रं संख्रि Hindi. Ini no frame no maya. Hey, nangang no ko. Kami ni kitchen ni, beri alay ni. Alay ni kasih. Nggak kayak ribali nai. Angnya bara standard nang ya. Mana? Angnya bara standard nang ya anda. Ang kali ko mabedor. Sareaw, umabedor daw bedor tapi dapat saya. Hei, macam ada para mau gawe. Para terus gawe mana? Macam ada. Ang randini na nang randini. Ang. Malay ko na. Direction ke seru tu. Nga ang hindi sumay thong na yang prediksi begitu na sumay mo ang. Direction langsung. Utarang. Neng ni baju mati kita tu ya. Ang gusto ang yung day saray sini bahal. May laga ko dang abiyaw day mo nagsoy. Hey, mak. Ako may nakisan siya. Tempin. Mama! Tempin. Tempin. Mani di! Hindi mo na. Tempin. Tempin. Hindi nga! Diyan. Diberi ka babak ya. Babak ka nagnoontak ka din yung katam lo nga naman. Dan. Dan. Yo. Sushi 근데. Oh. Oh, biasa. Sungguh lo Oh, jangan lagi ni pikas. Jangan wah mas lah. Ulit ciao. Nay लोगोफोर मोनहां जाथारबाय मैखुना Mừng lắm khi bôi đu rau sống. Yeah. Ore. Mama này, yo. Hả?
रं संख्रै सामब्राम गुफुर हाइजें आलु ओमफ्राय मैथा खदजायाबा जाना नायब्रा इ मैखुना माने माबा जाखायो भिटामिन गोनां खदजायाबालाय पुरैदो हांसो बेदराव खदजायाबाथाय पुरैदो हांसो बेदराव एसे अर्डार खालाम थानाङा जागोन दे What's daudi? Mà daudi gì xong rồi? Hả? Nướng dệt nhưng mà नै दा लोगोफोर ओंखाम ओंख्रिया मोनजोबबाय ओमफ्राय नै जानोसै जोंहा बाहेराव जि खोलो खोलो बार बारदो बिनि थाखायनो जों बाहेरावसो लाबना जाफैबाय नै आसालियाव लोगोफोर मैखुन ओमफ्राय नायो फुंनि आलु खांख्लर भाजामोन ओमफ्राय दाउदैदो जोगोनार ओंख्रि दे जादो दे बाहेरावसो जाफैबावखादो जोङो नै गोथाव जागोन ना जायाखै दे जानानै मायो मैखुना गोथाव जाखायो मैखुना जानोसै लोगोफोर बिदिब्ला दे